स' नोंथांमोन थाखाय दिनै मोनसे जोबोद मोजां भिडिअ लाना फैदों। बे भिडिअनि टपिकआनो जाहैबाय हेकिं कर्स लानो थाखाय बेसेबां क्वालिफिकेसन जानांगौ आरो बेसेबां सेलेरि मोनो हेकारा आरो मा बेयाव स्कप दं बेफोरनि सोमोन्दै आं नोंथांनो खोन्थागोन। दा गिबियावनो हेकिं कर्स लानो थाखाय नोंथाङा एसेबां गेदेर फरायनाय नङाब्लाबो जायो। खमसे खम मिनिमाम 10 पास जाथारनांगौ। नाथाय नोंथाङा 10 पास जानायब्लानो नोंथाङा हेकिं कर्सखौ लानो हायो। बेनिफ्राय हेकिं कर्सखौ नोंथाङा जिथु कम्पिउटाराव जोबोर इन्टारेस्ट दं अब्लासो लाबानो जाबाय नोंथाङा हेकिं कर्सखौ। आरो जिथु नोंथाङा हेकिं कर्सखौ लानो गोसोथारब्ला मोजाङै सिखायनानै लाबानो जाबाय प्रग्राम लेंगुवेजफोरखौ। जेथिया कर्सखौ नोंथाङा जइन जागोन कर्स लागोन अब्लाथाय गासिबो प्रग्रामिं लेंगुवेजफोरखौ नोंथाङा सिखायनो मोनखागोन, नोंथांखौ सिखायखागोन। दा हेकिंनि कर्सआ हेकिंनि जि डिमान्ड बेयो इन्डियायाव जोबोद बारायगासिनो दं। थांनाय 2018आव रिक्वायरमेन्ट ओंखारदोंमोन 80,000। बेनि गेजेरावनो 15,000खौल' मानसिफोरा बे रिक्वायरमेन्टखौ लानो हादोंमोन, बे जबखौ लानो हादों। 15,000 जोनाल' बेखौ लानो हादों। मानो होनब्ला इन्डियायाव दासिमबो जि बे हेकारा जोबोद खम। बेखायनो हेकारनि डिमान्डआ दासान्दि जोबोद जागासिनो दं आरो फिउचारावबो जोबोद हेकारनि डिमान्डआ बारायनो गोनां, जोबोद बारायगोन, जोबोद गोजौ थाखोआलागै दा बेनि सेलारिनि बागै आं नोंथांमोननो खोन्थानि। इन्डियायाव सेलारि बेयो खमसे खम हेकारनि सेलारिया 30 up to 60, 30 आरो 60नि गेजेराव थायो। बेखायनो नोंथांमोना हेकिंनि कर्सखौ ओरैनो साननाङा। खायसे मिन्थियैफ्रा साननांगौ हेकिं माखौ मा जायो बेलाय बेखौथ' जोंफोर मिथिफेरा बेफोरबायदि साननांगौ। खमानो मिथिगौ आरो हेकिंनि सोमोन्दै। बेनिफ्राय थामथियाव दं स्कपआ जाहैबाय नोंथाङा माबेयाव जब मोननो हायो आं नोंथांमोननो खोन्थानि। दा जबआ जाहैबाय बिदिनो साइबार सिकिउरिटिफ्राव नोंथाङा खामानि मावनो हायो। बेनिफ्राय सोरनिबा कम्पानिनि आन्डाराव खामानि मावनो हायो आरो बिदिनो नोंनि लकेल बिजनेस टाइपनिबो बिदिनो खामानि मावनो हायो आरो हेकारा। दा लकेल बिजनेसफोरनि जि खामानि बे जाहैबाय नोंथाङा बिदिनो जोंनि लकेलाव गोबां रेस्टुरेन्ट बिदिनो हटेलफ्राव वेबसाइट डिजाइन खालामना लानो हमबाय आजिखालि। दा बैफोरनि वेबसाइटफोरखौ नोंथाङा पारमिसन लानानै बिसोरनि जि वेबसाइटआव प्रब्लेम दं बेखौ सल्भ खालामनानै बागखौ नागिरनानै सल्भ खालामनानै फैसा लानो हायो बिसोरनिफ्राय। आरो नैथिया जाहैबाय कम्पानिनि आन्डाराव खामानि मावनाय। दा कम्पानिनि आन्डाराव खामानि मावनाया जाहैबाय कम्पानिनि जेसेबां बिदिनो प्रब्लेम फैयो बेफोरखौ प्रब्लेमखौ सल्भ खालामनाय। बे नङा जे कम्पानिनि खामानिया सानफ्रोमबो मोनसेखौनो मावनांगोन। कम्पानिनि थाखाय जेब्ला नोंथाङा खामानि मावगोन अब्लाथाय नोंथाङा गोदान प्रब्लेम मोनबाय थागोन। बिदिनो सानसेयाव गोदान बेफोरखौ सल्भ खालामलांबाय थानांगोन। बेनिफ्राय दा साइबार सिकिउरिटिनि जि खामानि बे जाहैबाय बिथांमोना जोंनि जि इन्डियानि जेसेबां इलिगेल बिदिनो नेटनि वेबसाइटफोरनि बिदिनो इलिगेल खामानि जेसेबां मावो बेफोरखौ होबथानाय, हमनाय, बिजिरना होनाय बेखौ बिथांमोना साइबार सिकिउरिटिया मावो इन्डियानिया। बेनिफ्राय नोंथांमोना हेकिं कर्सखौ लानो गोसोब्ला दानो लानो हायोब्ला मोजां आरो मानो होनब्ला उनावहाय फिउचाराव फैनो गोनाङाव जि फिउचाराव हेकिंनि जि कर्सनि फिस बियो जोबोद बारा जाहैगोन। नै दा नोंथाङा गोबां इनस्टिटिउटफोराव एडमिसन लानो हायो 3 मान्थनि थाखाय नोंथाङा बिदिनो कर्सखौ लानो हायो। बेनिफ्राय नोंथांनिफ्राय 3 मान्थनि थाखाय नोंथांनिफ्राय 15,000सो एडमिसन फिस लागोन। बेनिफ्राय मान्थलि फिसबो लानाय नङा, बिदिनो 15 आरो 20 एसे लागोन आरो 25, 15 बिदिनो मास मोनथामाव। बेनिफ्राय मान्थलि फिस होलायनाङा नोंथाङा। दा जि 15,000आवनो कर्सखौ नोंथाङा मोनगौमोन बेखौ फिउचाराव नोंथाङा 50,000, 60,000, 1 लाख बेफोरबायदिनो होनानै लाहैनांगोन। बेखायनो आं सानो नोंथांमोना दानो हेकिं कर्सखौ मोजां लाखादो, जाय नोंथांमोना लानो गोसो। दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'बाय। नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालाम, साबस्क्राइब खालाम, शेयार खालाम। नोंथांमोननि खोथा बियो। गोजोन्थों।